Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय पार्सेल मोनसे सफैलायबाय आंनियाहाय सफैथ'वाखै आरो दानि कल खालामदों। ओमफ्राय आङो मा होनो रेडि जानानै दं आरो आंनि पार्सेलखौ लाखिनो थाखाय नेगासिनो आङो। ओमफ्राय जों गामि मोनसिगोन आरो जों गामि खाथिनियानो होफैग्रायाहाय। ओमफ्राय जि देहाखौ मोजां मोनाखै आङो बोरैबा मोनदों, बेखायनो भिडिअ लाबोनो हायाखै आङो। दा गोजां बोथोर हाबबाय नालाय निहिरबो सिरिबाय, गगा मोनदों आरो एसे मोनहांदों। बेलासियाव दुगैनाय जादोंमोन आं मैया, गगा मोनहांबाय। ओमफ्राय गगा मोनबाथ' खर' साखायोआनोसै नालाय, ओमफ्राय खर' बोरैबा मोनदों आरो सुखुवा सुखुवा मोनदों देहाखौ। थ' मा सफैदों बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामसैलाय माबायदि सफैदों। ओमफ्राय आङो कुर्ति अर्डार खालामनायमोन। आङो समबारखालि गुवाहाटियाव थांगोन, ओमफ्राय मानि थाखाय थांगोन, ओमफ्राय मा खामानि बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन आङो। ओमफ्राय बेयाव गानलांनो थाखायनो ड्रेस अर्डार खालामनायमोन आङो। ओमफ्राय मोजां नङाबाथ' रिटार्न खालामफिननांगोन। आं दाना बिराद गियो आरो, मानो होनोब्ला मोजां सफैलाना दा मानि मोजां सफैयैखायनो गिनाय मोनो आरो आं। सिगाङावलाय जेबो मोनामोन, मोजाङानो सफैयोमोन ना। ओमफ्राय लोगोफोर सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै नुसनदोंब्ला साबसक्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय। ओमफ्राय सोरनोबाफोर सापर्ट नांगौब्ला आंनो इनबक्सआव कमेन्ट्सआव बुंहरबानो जाबाय। ओमफ्राय आं साबसक्राइब खालामना होगोन आरो माखासे मानसिफोरनिबो कमेन्ट्स नुदों आङो, गावसिनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामनो होनाय। ओमफ्राय आङो दामाने देहा उसुग नालाय, ओमफ्राय आङो बेक खालामफिननाय जायाखै आरो माने साबसक्राइब खालामना होफिननाय जायाखै, बेखायनो निमाहा बिनाय थाबाय। ओमफ्राय आं जेब्ला नायगोन अब्ला नोंथांमोनखौबो सापर्ट खालामगोन आरो। थोरि बिदिब्ला आंजों लोगोसे दाबो सफैया, नै नेगासिनो आङो। माने मबाइल नालाय दसेनो खोथायाथ' बुंबानो जाखायो नालाय, थांगौ सहैगौ उमुक तुमुक मोनबाय होननानै नेगासिनो आङो। दाबो सफैया, थाब होफैबानो जासै, नायनो लुगैबाय आंबो। माबा लोमजाबाथाय देहाखौनो बोरैबा मोनथारो, सुखुवा सुखुवानो गोजोना बोरैबा मोनथारो दे। गगा मोनबाय, गगा मोनबाथाय खर' साहैखाबाय। आं जानला मोनलाबो गगा मोननोबो रोङा, माबारा आरो। ओमफ्राय गोबावजों मोनबाथाय एकदम बोरैबा मोनथारो आरो सुखुथारा। लोमजाबाय होनबाथाय आं सुखुथारा आरो सैज' खालामनो हाथारा। दाबो फैयाखै, नै नेगासिनो आङो। फैसा गैयि समावसो सफैयोलै बेफोरबो, फैसायानो गैया। आंलाय पार्सेल होफैग्रासो सानदोंमोन। दिनै सुनिबार नालाय, मालाय सुनिबार हाथायाव थांदोंमोन आरो आंखौ लांफैयासै। ओंखाम ओंख्रि संनांबाय आङो, जोंहा ओंखाम जाथ'वाखै। ओमफ्राय मालाय हाथायाव थांना फैबाय आरो। ओमफ्राय मा रायलायदोंमोनथाय बावबायसो, बावलाबायग्रा जाबाय बुरिनायखाय। जि उन्दुनो ओंखारदों, मा जागोन, लोमजाबायसो माथो, गगा मोनदों। मा लाबोदों जाग्राफ्रालाय? जेबो लाबोआखै? बुजिया बुजिया लाबोदोंनो, बुजिया मादि बुजिया बेलाय। मालाय चावमिन लाबोयो, मम' लाबोयो, नोंना बुजियासै। गोदै गोनांखौ लाबोनांगौब्रा, गोसाखौसो लाबोबाय। हाथायनिफ्राय बिदि लाबोयो सोरबा? दहायनिफ्राय नेदोंमोन आं, ओमफ्राय थाब सफैनाय नङा साननानै ओंखाम जाग्रोबाय। मोजां नङाबा रिटार्नसो खालामनांसिगोनलाय। सफैबाय, नै मोनबाय।
ब्लाउस चेन्ज खालामबाय आङो आखाइ खान्दामोना दहायना ओमफ्राय माबायदि सफैदों बेखौ खुलिनानै नोंथांमोननो देखायनोसैलाय ओमफ्राय दामा जाहैबाय 800 थाइब्रै दासो ओंखाम जाहांदोंमोन ना ओंख्रिया जोंना थास'जों ना गोरानमोन आरो माबा दहायनो कल खालामनायमोन ओमफ्राय आंबो नेबाय थाबाय ओमफ्राय थाब सफैयासै नालाय ओंखाम जाग्रोबाय ओमफ्राय ओंखाम जाफुनायावनो फैबाय ओमफ्राय गावखौबो दसे नेहोबाय ओमफ्राय दायो थांबाय बियो ओमफ्राय आं बेखौ होनानै गालांबाय 800 थाइब्रै लानाय ओमफ्राय आं बेखौनो खेवनोसै नै सायावनो एम साइज सायावनो नै कालारा बिदि बे कालारनि गैया नालाय आंनाव कुर्तिया ओमफ्राय बेलेग बेलेग कालार गाननो लुगैसोदों आङो दा मानि बे कालार गैया नालाय बेखौ बिहरबाय आरो आङो 800 थाइब्रैनि कुर्तिया माबायदि जागोन बिहा नायनोसै फिसासो जागोन नामा फिसा बायदिसो मोनबाय आं जिया मोजां नङालै हाथाइनिसो बेखौथ' आं रिटार्न खालामफिनखागोन नै मोनामजोबलायलायनाय गोदान मोनामदों गोदान ओमफ्राय पेनाबो आयु फिसाथार पेना नै लबारनि आरो इयो फिसा जाखागोन आंनो जालाहाय गोजाननिफ्राय देखायनो ओमफ्राय नैबे चुरनि मोनामलायथारनाय गोदान मोजां नुथारो पिक्साराव ओमफ्राय माबायावबा जाथारा गोजाननि बोरायनाय सिरि थ' लोगोफोर आं बेखौ दायो गाननानै देखायनोसै आंथ' फसायाखै नोंथांमोना फसायदोंबा अर्डार खालामबानो जाबाय ओमफ्राय नै गस्लानि जिङाव बिदि दं आरो ओमफ्राय मा होनो स्क्रिनाव होना होगोन आं बे कुर्तिया माबायदिमोन पिक्साराव माबायदि नुनायमोन आरोना सान्दुं मोदानबाय थादों होननानै देखायनोसै दै जेले एकदम पिक्सारजों माबाजों मिलायथारा नालाय बिदिबो गानगोन आरो नै दासो टेम्परारि सुनायसो आरो ओमफ्राय नै खनसेसो गाननानै रिटार्न खालामनांसिगोन लंपेन्टआ ओमफ्राय नै आगरबो गैया नोंथांमोना फसायदोंना फसायाखै मोजां दासो ओंखाम जाखांनानै बोरैबा मोनदोंना ड्रेसफोर बायब्ला माबायदि मोनामो गोदानाव बेबायदि मोनामदों आं मोनामदों No. 800 थाइब्रैयाव मिलायथाराखै 800 थाइब्रैयाव गेन्द्रिद्रि बुरजा जायोना ओंखार जाबाय
No, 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 no. Ayo, di mana? Gitu lewat nih. Em saya sana gider bah. Elah tuh masa gue mah. Untuk buat makasih. Tuh double ya. Saya bilang pulang bah. Itu yang begitu-gitu sopisin ada. Mana No, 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 no. Tuh logofer, बेजों लोगोसे आं मोनसे खोथा नोंथांमोनजों शेयार खालामनोसै आंनिया गुगोल एडसेन्स सफैसिगोन मनिटाइजनि माबा फैनायखाय एप्लाइ खालामबाय ओमफ्राय माला सफैगोन आं बेखौ नेगासिनो दङ आरो माला सफैगोनथाय माला सफैगोन आं सिगाङाव सानोमोन आरो इउटुबारफोर मानो माहाजोन फैसा बिराद फैयो होननानै ओमफ्राय दा गाव गाव खुलिनानै एसे मोनथिबोसिनबाय आरो ड्रेसा बेखिनियानोसै आहासो मनिटाइज जासिगोन माला सफैगोन माला सफैगोन